15 তারিখ নভেম্বর 2024 সালমারিনি অতিশরি রাসমেলা মরাসিন কামিনি মাংকুলি অমো थांनाय बिसिलाय तागलाय बेरायनो बरफ बांखा ताई और जगह स्टेजनि बिसिङाव जे मोसानाय जिराय खनाय बांमा हाजार हाजार बरफ मोसालायबानि नुजागो साब्रि दान जाबो मोसानो हासनायखौ जत्त थांनाव फायो बरफ आसिखै बां बरफ जाग्लिया आसुखे मेला बोथोर साइजों गुरनानै समबियाव बेलाय लेंखा तो लामा जियां हिम मेरा केजारो के आमी हिम बिजमाय आसुखे बरफ बांखा हम बगे आम बेलाव मेरा बिसिङाव भिडिअ खालायबा लिया बरफ जामनि बागै के लामा आसुखे बां मेला बिसिङाव ते बिस बांगो मोसानाय रक ना जागमानिया रक कैमरा नो नुगुन मानखा कैमरा लोग नो निजा अब फरसानि लगे नो आरनि बो मन बिकला रहर जो तरनि साखरि हजार हजार बरफ बेन आशा होबाय कैमरा पनि सिया भिडिअ अफ आइवे मखनाय माने कैमरा पनि सिनजा करे आसुके साब्रे गोबां पटिसरी रास मेलाव बेसि ब्रुम न हाय बरफ रुजागो याबा थांनाय बिसिले तागलाय बेराय बरफ बांगा रुजाखा जे गुरबान मरे बरफ मिनिसो आसायवै सृष्टि ओंखा जन्म ओंखा याबा वायसानो आजायनाय वायसानो थैनाय मोसानाय बावथनाय मामस्रायनाय जराक फायगे ओ हायुङाव लेसों नगरायसि फायो स्राबसानि बागैसि दंथंमानो मोसामानो रोजाबानो याबा सिकक खालायमानि बैनो सातक पितक खालायमानि बुतक खालायमानि आबहारके जाया जादि नोंदि मोसादि बैनो ताकेबेंदि गाहामके मोसाबै थानायनि बुंबाय थं जतनि एन्जय खायनाय लाइभआव बायसा जरा फायगे दिसाबो बायसा महाय